जय मासि होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर दिनै नोंथांमोननो आङो बेबायदि मोनथाम रादाब लानानै फैदों जि रादाबा ख्रिस्टमासजों लोगोसे सोमोन्दो दङ। येस अनजाग्रा नायगिरिफोर, ख्रिस्टमासआ खाथि जानायखाय, डिसेम्बर दान फैनायखाय एबा डिसेम्बर दाना बोहैबाय थानायखाय बे दानाव गोबां रोखोमनि पारसिकिउसन तारनाफ्रा सफैगासिनो। बे जाहैबाय पाकिस्तानाव सासे पास्टरखौ गावथारबाय आरो आसामाव जि माजुलि द्वीप दङ, माजुलि द्वीपआव ख्रिस्टमास जानो होनाय नङा आरो अरुणाचलाव प्रि ख्रिस्टमास एडभान्स ख्रिस्टमास खालामनायखौ बन्द खालामदों। दा बेबायदि मोनथाम रादाब लानानै फैदों। दा बेवहाय नोंथांमोना जोबजासिम नायलांदो, बोरै बोरै जानो मोनखो, माबायदि जादों, माबायदि टारगेट खालामदों, बेफोर गासैखौबो डिटेल्सै नोंथांमोना मोननो हागोन। दे अब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसार नोंथांमोननो मोनफा मोनफा रादाबखौ दिन्थिलांनो हास्थायदों आरो बुंलांनो हास्थायदों। बेनि सिगाङावनो खावलायनो नागिरदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला, चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइकखौ दानो होदो। दे अब्ला नोंथांमोननो रादाबखौ बेखेवजेननोसै। पाकिस्ताननि गुजरानवालानि सियालकट रडनि इस्लाम कलनीआव थानाय गावनि न'नि बायजोआव 5 डिसेम्बर खालि मोनसे थांखिनानै गाग्लोबनानै बुथारजानाय पास्टर कमरान सालमत 45 बोसोरखौ गुलि गावनानै बुथारनायनि उनाव पाकिस्ताननि ख्रिस्टियान हारिनि गेजेराव दुखु आरो गिनायनि मोनसे दोहौ गोसारदों। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला पास्टर सालमतआ गावनि फिसाजोखौ कलेजसिम लांनो लाहार फाहार खालामगासिनो दंमोन। बे समावनो सासे सिनाय मोनै गाग्लोबगिरिया उनथिंनिफ्राय फैनानै खाथिनिफ्राय गुलि गावनो हमो। गुलिया बिथांनि उदै, आगसि खोमा आरो आगदा आखायाव नांदोंमोन। बिथांनि उन्दै फिसाजोआ साहसजों बिखौ मदद खालामनो नाजादोंमोन आरो साहसजों गाग्लोबगिरिखौ होसोदोंमोन। नाथाय बिफाखौ फाहामथाय होनो थाखाय सिभिल देहा फाहामसालि गुजरानवालीसिम लांनाय जानायनि उनावबो जखम जानायनिफ्राय बारग'नो हायाखैमोन। जाथायनि दान्दिसे उनावनो पुलिसा सफैयो, फरेन्सिक फोरमानफोर बुथुमो आरो खाथि खालानि जायगाफोरनिफ्राय CCTV फुटेज मोननो हायो। पाकिस्तान पेनेल क'डनि 324 दफानि सिङाव मोनसे गिबि फोरमायथि रिपर्ट दाखिल खालामनाय जादोंमोन। पास्टर कमरान सलमातनि फिसाजोआ हाथियार लानानै गाग्लोबग्राखौ सिनायनो हायो, जायखौ गोलाव दारि गोनां सुबुं होननानै फोरमायनाय जादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो गासै पाकिस्तानाव ख्रिस्टियान धोरोमारिफोरा पास्टर कमरान सलमत आरो बिथांनि नखरनि थाखाय न्याय मोननो थाखाय दाबि खालामगासिनो दं। बिथांनि नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला रावलपिंडीआव चार्चनि हाखौ लानानै जानाय दान्थे बिदान्थेखौ लानानै बे दाङाबाजिया जागायजेन्दोंमोन। माखासे दाननि सिगां सलामातआ इस्लामाबादाव गुलि गावनायनि जाहोनाव बारग'दोंमोन, जायनि जाहोनाव बिथांनि आथिंआ गोब्राबै जोखोम जादोंमोन। उनाव बिथाङा लाहौराव थांदोंमोन, नाथाय लाहौरावबो रैखाथि मोनाखैमोन आरो जोबनायाव आश्रय नागिरनानै गुजरानवालायाव थाहैदोंमोन। थेवब्लाबो सिगिनाया सोलिबाय थादोंमोन। बेफोर हुमखि होसेयावबो बियो इसोरनि रायजोनि थाखाय गावनि खामानिखौ मावलांबाय थादोंमोन। पास्टर सालमतनि गोथै सह'खौ 6 डिसेम्बर खालि गुजरानवाली सेन्ट पल प्रेसबिटेरियान गिर्जायाव जोबथा मान बावो आरो बिथांनि जिउ आरो सिबिनायखौ मान होनो थाखाय रोजा रोजा ख्रिस्टियान सुबुंफोरा ज' जादोंमोन। जेब्लानो पाकिस्तानाव ख्रिस्टियानफोरनि सायाव तारनाया फैयो, बै समाव पास्टर सालमतआ गसङोमोन आरो बाथ्राफोर बुङोमोन। बेनि जाहोनावनो दिनै पास्टर सालमतआ जोंजों लोगोसे गैलिया। बिथांखौ दुथांफोरा गावथारबाय आरो बे गावथारनायानो जादोंमोन 5 डिसेम्बराव गावथारदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बेजोंनो फैबाय थानाय बरदिन जिथु दङ, बे बरदिनखौ लानानैनो जेन बरदिनाव इफेक्ट गोग्लैथों, बरदिनाव जेन माबा मोनसे गिनाया फैथों, बरदिनखौ जे पाकिस्तानाव थानाय मानसिफ्रा मोजाङै खुलुमनो सिबिनो फालिनो दाहाथों, बे थांखिखौ लानानैनो दुथांफोरा पास्टरखौ गावथारदों। अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां दुखु नांथावना। दा बेयावखाय साफ्रोमबो आर'जआव थादो, बै नखरनि थाखाय आरो पाकिस्ताननि थाखाय, जेन जाय जायगायाव जि मण्डलियाव जि पास्टरा थैनानै थांबाय, बै मण्डलिनि मानसिफोर आरो लोगोसे नखरनि मानसिफोरा जेन गाजा गोमजायै बरदिनाव इसोरखौ खुलुमनो सिबिनो हायो, बिनि थाखाय आर'जआव थादो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना मोजाङै मोनथिबाय जे माबायदियै सासे पास्टरखौ दुथां मानसिफोरा गावथारखो। दे दानाब्ला जोङो नैथि रादाबाव थांदोनि। बे नैथि रादाबानो जादों अरुणाचल रायजोनि जि सियां डिस्ट्रिक्ट दङ, बै डिस्ट्रिक्टआव डिसेम्बर दाननि 6, देट मिन्स थांनाय सुनिबार 6 डिसेम्बराव मोनसे एडभान्स प्रि ख्रिस्टमास खुंनो थाखाय थामथिम खालामदोंमोन आरो बै एडभान्स ख्रिस्टमासखौ खुंनो थाखाय अलरेडि डिस्ट्रिक्ट जि कमिसन दङ, DC दङ, DCनियावबो पारमिसन लाखानाय
अब्लाबो जुदिअ डिसिनियाव पारमिसन लादोंब्लाबो बै गामियाव थानाय लकेलाव थानाय ओनसोलाव थानाय मानसिफ्रा एडभान्स क्रिसमासखौ जाहोआखसै। गोबां दावराव जाबाय, गोबां अन्थाइफोर खुबैलायनाय जाबाय, बेबायदि मोनसे दाङाबाजिया जानानै थांबाय। दा बेवहाय नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायदो, रादाबखौ नायदो, नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै, नोंथांमोना नायग्रोदो। को इस वक्त आकाशदीप में एडवेंट क्रिसमस सेलिब्रेशन का आयोजन किया गया है। इसी तरह के सेलिब्रेशन एडवेंट क्रिसमस सेलिब्रेशन हाल ही में 6 दिसंबर को वेस्टर्न डिस्ट्रिक्ट में आयोजन किया जाने वाला था, जो कि वेस्टर्न क्रिश्चियन फोरम ने आयोजन किया था। लेकिन इस पूरी सेलिब्रेशन की शुरुआत से पहले ही बहुत बड़ा विवाद छिड़ गया। आपको बताना चाहूंगी कि ये पूरी घटना वेस्टर्न डिस्ट्रिक्ट आलो के बिली एरिया में हुआ, जो कि कोम्बो विलेज के बिल्कुल पास में था। बताया गया है कि वहाँ के जो स्थानीय निवासी है इस पूरे एडवेंट क्रिसमस सेलिब्रेशन का विरोध कर रहे थे। तो इस पूरे मामले के ऊपर जब हमने वहाँ के जो लोग उस सेलिब्रेशन में शामिल हुए उनसे भी हमने ईस्टर्न जर्नल ने बातचीत की, और जितने वरिष्ठ जो अधिकारी है, सदस्य है वेस्टर्न क्रिश्चियन फोरम से, उनसे भी हमने जब बात की तो उन्होंने बताया कि इस पूरे सेलिब्रेशन को लेकर उन्होंने अधिकारी से यानी डीसी से अनुमति ली थी। लेकिन इस अनुमति के बावजूद भी वहां के स्थानीय निवासियों का कहना है कि इस तरह के सेलिब्रेशन का आयोजन करने के लिए सबसे पहले उनसे यानी स्थानीय निवासियों से उनकी अनुमति ली जानी चाहिए। इसके बाद विवाद इतना बढ़ता गया कि पत्थरबाजी होने लगा, साथ ही वहां के साउंड सिस्टम में भी तोड़फोड़ होने लगा, और कुछ देर बाद ऐसी स्थिति और विवाद इतना बड़ा छिड़ गया कि उस जगह से लेकर दूसरे शिफ्ट करके इस प्रोग्राम का आयोजन किया गया। हालांकि एडवेंट क्रिसमस सेलिब्रेशन आखिर में हुआ, लेकिन जितने भी लोग सदस्य वहां पर आए थे, अलग अलग डिनोमिनेशन के पूरे वेस्टर्न डिस्ट्रिक्ट के मसीही विश्वासी आए थे। कुछ लोग असंतुष्टि से इस सेलिब्रेशन से, और बताया गया कि पूरी अच्छी तरीके से तैयारी और सब कुछ किया गया था, लेकिन प्रोग्राम वही की वही धरा का ही धरा रह गया, ऐसा महसूस हो रहा है। क्योंकि जिस तरह से उन्होंने सोचा था बिल्कुल उस तरह से नहीं हुए। इसी पूरे अभी यहाँ से शिफ्ट कर रहे हैं, दूसरा जगह जो है यहाँ गंदगी के कारण से यहाँ से अभी शिफ्ट करके बाहर दूसरा जगह में जा रहा है। प्रोग्राम दूसरा जगह में होगा, वहाँ का अपडेट यही दे दीजिए। अभी यहाँ गेदार तो हुआ था, यहाँ परमिशन लेके यहाँ सब गेदार हुआ था, फिर भी यहाँ कंटिन्यू करने नहीं दिया है। ये मिट्टी को आप लोग इसको बिक्री करना पड़ेगा, नहीं तो यहाँ क्रिश्चियन एक्टिविटीज नहीं होना पड़ेगा। साइन करेगा तो इधर घुसने देगा बोला, तो उसको उन लोग प्लेनली हम लोग ने रिफ्यूज किया, हम लोग साइन नहीं करेगा बोल। उसके बाद रिफ्यूज कर दिया। उसके बाद फिर डीसी लोग फिर एसपी लोग आया, एसपी लोगों ने भी उसको बहुत अपील किया, तो अपील करने का बाद उन लोग नहीं माना तो हम लोग भी नहीं माना। ऐसा होने का बाद ही हम लोग को घुसने नहीं दिया। उसके बाद बस वहाँ क्या ये हो क्या हम लोग तो बाद में ये करके, तो क्योंकि हम लोग लॉफुली किया, क्योंकि हम लोग का बाद डीसी ने ऑर्डर दिया, हम लोग जो भी किया हम लोग लॉफुली किया है, हम लोग अनलॉफुली नहीं किया है। क्योंकि हम लोग को गवर्नमेंट परमिशन दिया है कि यहाँ बिली एरिया में एडवेंट क्रिसमस मनाने के लिए परमिशन दिया। ये उन लोग का कॉम्प्लेन है हीलिंग क्रुसेड नहीं था, हम लोग का एडवेंट क्रिसमस था। ऐसा होके यहाँ हमारा आज बहुत तेला-तेली बहुत हुआ है। हमारा एक बिली बोल के वहाँ का ये मिशन है, उसका भी यहाँ पर पत्थर मारा है। ऐसा होके हमारा ये लोग को बहुत ऐसा इंसल्ट बहुत हुआ है। इसलिए ये बहुत दुख की बात है कि एक ये में ऐसा डेमोक्रेसी कंट्री में फ्रीडम ऑफ रिलीजन जो है कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया ने हमें ग्रांट करके रखा है कि कोई भी धर्म इंडिया में
सेकुलर स्टेट है, माना सकता है कोई भी धर्म यह हो सकता है, लेकिन ऐसा क्रिश्चियन को माने एक ये जैसा करना, इंसल्ट करना और क्रिश्चियनिटी को ऐसे ही मतलब इनह्यूमन माने ट्रीट करना, ये बहुत दुख की बात है। इसलिए मैं हमारा ये व्यूअर लोग से भी और ये से भी दरख्वास्त है, ऐसा इन फ्यूचर ऑल्सो ऐसा हम लोग का कोई देश का भी कोई भलाई नहीं होगा और हमारे स्टेट का भी कोई भलाई नहीं होगा, सिर्फ मारामारी में चलेगा। आसा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ गोसो होनानै खोनासंबाय, नायबाय आरो गासै बाथ्राफोरखौ बुजि मोनजोबबाय। दा थामथि रादाब लानानै फैदों नोंथांमोननो आसामनि बाथ्रा, माजुलि द्वीप जि माजुलि दङ, बै माजुलियाव देग्लाय 2025 नि जिथु ख्रिस्टमास दङ, बै ख्रिस्टमासखौ खुंनो होआ होननानै बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ दिन्थिनानै होनो हास्थायबाय। नोंथांमोना मोजाङै खोनासंदो आरो नायलांदो। मुख्यमंत्री महोदये जी कथा कैसे इ असत्य নহয় सत्य, जेहेतु মাজতে 4টা মছজিদ হ'ব বুলি বাতৰি প্ৰচাৰিত হৈছিলে যে গড়মূৰ, আউনীআটী, কমলাবাৰী আৰু বনগাঁও অঞ্চলত 4টা মছজিদ হ'ব বুলি কোৱা হৈছিলে। আমি নিউজ পাইছিলোঁ আৰু পাইছিলোঁ যে 41 কোটি টকাৰে নিৰ্মাণ কৰিবলৈ মছজিদৰ জেগা ইতিমধ্যে নিৰূপণ কৰিছে বুলি আমি জানিব পাৰিছিলোঁ। যেহেতু আমি আগৰ পৰাই চিঞৰি আহিছিলোঁ যে মাজুলীত আগৰ পুৰণা 18 ঘৰ মুছলমান আছিল আৰু এতিয়া ক্ৰমান্বয়ে বৃদ্ধি পাইছে। যিহেতু ইলেকশ্যনৰ সময়ত আমি দেখিবলৈ পাওঁ যে আমাৰ 18 ঘৰ মুছলমানৰ বিপৰীতে ভোটাৰ প্ৰায় 500,000লৈ উন্নীত হোৱা আমি দেখিবলৈ পাইছোঁ বা শুনিবলৈ পাইছোঁ। আৰু ঠিক তেনেকৈ ধৰ্মজেহাদী খ্ৰীষ্টানসকলে মাজুলীত 1981 চনৰ পৰা ধৰি এতিয়া 2025লৈ এক ধৰ্মান্তৰকৰণ আঁচনি গ্ৰহণ কৰিছে আৰু এতিয়া তেওঁলোকে সৰু সৰু পুস্তিকা বিতৰণ কৰি বিভিন্ন স্থানত স্কুল কলেজৰ সৰু সৰু কণ শিশুসকল আৰু উঠি অহা নতুন প্ৰজন্মৰ হাতত দিছে। আৰু অহা বিগত দিনৰ যি আপোনালোকে খ্ৰীষ্টমাছৰ কথা কৈছে, এই খ্ৰীষ্টমাছ কেতিয়াও আচলতে আমি মাজুলীত হ'বলৈ দিয়াৰ কথা আমি চিন্তা কৰা নাই। আগৰ দৰে আমি এইবাৰো আমি স্বধৰ্ম সুৰক্ষা দিৱস ৰূপে তুলসী পুলি বিতৰণ কৰি, গীতা বিতৰণ কৰি আৰু ভাগৱত পাঠৰ দ্বাৰা এক কাৰ্যসূচী আমি গ্ৰহণ কৰিম। আৰু সুদূৰ ভৱিষ্যতে যদি মাজুলীবাসী আমাক প্ৰকৃতাৰ্থত ইয়াক হৃদয়ংগম কৰি বুদ্ধিজীৱীসকলে যদি আগবাঢ়ি আহি আমাক সহায় কৰে, তেতিয়াহ'লে আমি খ্ৰীষ্টানসকলক বা মুছলমানসকলক প্ৰতিহত কৰাৰ যি মানে প্ৰচেষ্টা, সেই প্ৰচেষ্টাৰ দ্বাৰা আমি মানে কৰ্ম সাধিত কৰিম বুলি আমি আপোনালোকক কথা দিলোঁ। যিহেতু আজি বিগত বহু বছৰৰ পৰা আমি খ্ৰীষ্টানৰ কথা উল্লেখ কৰি আহিছোঁ, 2000 সাংস্কৃতিক দৃশ্যপট ক্ষেত্ৰ আইনৰ কথা গৃহীত কৰিবলৈ আমি দাবী জনাই আহিছোঁ। গতিকে মাজুলীক মাজুলী হিচাপে সুৰক্ষা প্ৰদান কৰা, যিহেতু দেৱ দামোদৰ দেৱৰ সৃষ্টি সত্ৰৰাজীয়ে আৰু মহাপুৰুষ শ্ৰীমন্ত শংকৰদেৱ মাধৱদেৱৰ মিলন ক্ষেত্ৰ এই পুণ্যভূমি মাজুলী হৈ ৰখাৰ প্ৰচেষ্টা আমাৰ অব্যাহত থাকিব। মুখ্যমন্ত্ৰীলৈ আমি আহ্বান জনাম যাতে তেখেতে তৎকালীনভাৱে যেনেকৈ বাহিৰলৈকে ইয়াত মাটি ক্ৰয় নকৰাৰ কথা উল্লেখ কৰিছে, ঠিক তেনেকৈ টুৰিষ্টসকলক কি কাৰণে তেওঁলোক আচলতে মাজুলীলৈ আহিছে, নিমাতী আৰু এইফালে আপোনাৰ মানে পাৰঘাটবিলাকত এক মানে তত্ত্বাৱধান ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰক। তেওঁলোক কিমান দিন মাজুলীত থাকিব আৰু কি নিৰ্দিষ্ট কাৰণত তেওঁলোকে আচলতে মাজুলীলৈ আহিছে, আৰু ৰাস্তাৰ এইফালে আপোনাৰ জেংৰাইমুখৰ যিটো আপোনাৰ বগীবিলৰ যিটো আপোনাৰ দলঙেদি আপুনি মাজুলীত প্ৰৱেশ কৰিব পাৰে, তেনেকুৱা জেগাটো এক মানে হেৰিয়াৰ তত্ত্বাৱধায়ক শিবিৰ মানে স্থাপন কৰি তত্ত্বাৱধায়ক শিবিৰৰ জৰিয়তে টুৰিষ্টসকল কিয় মাজুলীলৈ আহিব, কিমান দিন থাকিব ইত্যাদি তথ্যবিলাক গ্ৰহণ কৰিবলৈ আমি সজোৰে হিন্দু ৰাষ্ট্ৰ দাবী সমিতিৰ তৰফৰ পৰা আমি আহ্বান জনাইছোঁ। मिजिंथिदों नोंथांमोना मोजाङै बाथ्राखौ खोनाबाय, खोनासंबाय आरो मोजाङै नायबाय आरो गासै बाथ्राफोरखौनो रोखायै बुजि मोनबाय होननानै आं मिजिंथिदों। देग्लाय 2025 आव माजुलियाव ख्रिस्टमास जानो होआ होननानै बिथांमोना रोखायै बुंदों। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्लानो ख्रिस्टमासआ सफैयो जोंनि बे आसामावबो गोबां रोखोमनि तारनाया जायो।
नोंथांमोना अलरेडि नुखाबाय आरो माबायदि अरुणाचलावबो माबायदि प्रि ख्रिस्टमासखौ हमथादों आरो पाकिस्तानाव माबायदि पास्टरखौ सिथारखो नोंथांमोना गासैखौबो बे रादाबखौ मोननो हाबाय गोबां दुखुनांथावना अनजाग्राफोर दा बेयावहाय जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायदों आर'जआव बोलोगोरा जादो आर'ज खालामबाय थादो जिथु ख्रिस्टमास दङ बे ख्रिस्टमासखौ जों जेन गाजा गोमजायै खुंनो हागोन आरो बे जिसुखौ जों जेन खुलुमनो हागोन सिबिनो हागोन आरो बे जिसुनि जिथु अननाय बे अननाय गाहाम रादाबखौ जों जेन बयनोबो मोनथिहोनो हागोन जों आर'ज खालामफ्लायबाय थादो दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडियाफोरखौ मोनदों मा जानानै दङ दा बेयावहाय खावलायनो हास्थायदों भिडिअखौ बयनोबो शेयार खालामगोन जेन बयबो आर'ज खालामनो हायो बे बाथ्राखौ मोनथिनायनि गेजेरजों दे अब्ला जोबनायाव जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ एबा रादाबखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ